खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 22 नभेम्बर बुधबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। दिनै नोंथांनि थाखाय गोथार सान, गोदान रादाय खानो मोजां सम। बृष राशि। बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि सोमजिनो हागौ, नखराव गोजोन गैयै जागोन। मिथुन राशि। नोंथाङा बहाबाफोर थाङोब्ला खैफोदाव गोग्लैनो हागौ, सांग्रां जाना लामा हान्थिनांगोन। कर्क राशि। नोंथाङा दाबसे जायगायाव थाथेरनो हायै जागोन, गोसोआव बायदि साननाय हनाय सोमजिगोन। सिंह राशि। गावनि लोगोफोरजों लोगो मोनज्लायनो हागौ, रंजा खुसिनि सान जागोन। कन्या राशि। नोंथांनि लानाय थांखियाव गिदिर जेंना सोमजिनो हागौ, गोसोखौ गाज्रि मोनगोन। तुला राशि। जेरावखि थाङा नोंथाङा सुथुरजों सोफै खालामजागोन, गाज्रि सान। वृश्चिक राशि। गोब्राब नाजानायनि मोजां फिथाइखौ मोनफुंनो हागौ, खुसिनि सान जागोन। धनु राशि। हरखाब गोसोआव गिखांनाय सोमजिनो हागौ, गोसोखौ सान्थि मोननाय नङा। मकर राशि। नोंथांनि साननाय हनाया जाफुंसार जानो हागौ, गोसोनि जै जागोन। कुम्भ राशि। सिगांनि जाथायखौ लानानै सोरजोंबा अपमान खालामजानो हागौ, गाज्रि सान। मीन राशि। नोंथांनि फिसाया जाफुंसार जानो हागोन, गोसोआ खुसिजों साग्लोबसारगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।